काशी में हम क्योंकि मेरी मम्मी का टेट एग्जाम है बहुत कल आउट था और देखो मेरी बहन है मैं नूनी का है उधर बेसेबा एक्साइटेड थार आरो आं काशियाव थांनो आरो जानुनानै आं बेसेबां थाबाय बेसेबां मोजां मोनबाय काशियाव थांनानै से जाखायो दा दैलाङावनि बया जासिगोन जायगायानो गैला मा सानाव मुसलपुर मोदैखौ जुलांबाय नेट बेङाखै गथ'आ ओरैनो फोजाना लांदोंलाय आफायाजालाय आं दिनै थरखौनो मोनाखै बावगारना थादों आङो बावगारना थादो आलासि मोनफैबाय आरो ओमफ्राय दा फिल्डआव बेसेबा बुरजा गारि दं आरो ओमफ्राय बोरै हाबनो हागोन मिथिथ'ला जायखिजाया जों थांग्रोसै आरो नै फिल्डआव गारिखौनो दोननो जायगा मोनगोन ना मोनला मिथिथ'ला दा जोङो मोनफैबाय आरो नै टेट होनायनि फिल्डआव मोनफैबाय नै फिल्डखौ थांनोसै ओमफ्राय बेनि उनाव बागमारा हटेलाव हाबगोन आरो आं नोंसोरनो खिथिनो हायासै आरो जों माबायदि थाखो माया परिखा होनो थांबा सरि आं नोंसोरनो सरि होनबाय आरो दा आं नोंसोरनो थांनायखौ जों खिन्थानोसै आरो गारि माखाया फिर जाजोब्बाय गाइस फार्स्टथाराव सब फैजोब्बाय नै बेयाव बेसा फिर जागोन आरो बोरै ओंखारलांगोन मिथिथ'ला दा ओंखारलांथोंसै नै बिदि जायो आरो फिरा नै मानसिफोरा फैबाय दं आरो गावसोरनि गारियाव थानो आरो नै ओमफ्राय दा जों ओंखारबोबायना आरो नै Tata. दा मोनफैथारबाय गाइस ससे मोनफैबाय दा मोनफैथारबायना बेसेबां फिननै लामानो इसिनाव गैथ'आ नै इसिनाव मोनखालायबाय आरो नै जाम जालायबाय आरो बेसेबा ओंखारलांगोन माला गारि गेदेरा नै
बा ट्रेफिक जाम जाबाय लारि लारि थांजोबनांगो मानसिफोरा थांबाय लामायाव नांजोबना दं खिन्थु एखौबो हराखैना कार्डखौ दानदों ओमफ्राय इयो एडमिट कार्डआ बेजोंनो मोनो मासाव रिजाल्ट जोंहा नानिया बेसेबां नै जोंहा नानिया गाबथाराखै आरो इयो सानसेबाबो लानाया मोजां ओइनो बैथिबो बारा नुहुरा आरो इथि आदा बेसेबा फिल जाखाबाय आरो फाग्ला ना मा इसोरो मा बेल दे ओइ दासो जोब्बाय जोबांदोंमोन आरो ह लाखिफिनलायबाय जोबांनायानो नायसो दावखोदो नै बेनिखौ बार'नो जोबथारनांगौ माबा जानाय दा दसे दसे इनिखौ ओरै एगारलायबाय ओरै एगारलायबाय एगारबाय थाबा रानै रानै बेफोर माखासे सिस्टेमखौ पुलिसा मिथियानो गोरा एवदि जाम जागोन मागोन बेखौ मा खालामनांगोन बेनि राहाखौ लाखायाखै खोना बिसोर आरो एग्जाम डिउटि जोब्बाय गावबा गाव खासिगोनसो दा Sabinya apa sih yang nyawa lah? Hah? Double sebabnya ada guys. Kirana dasar sini bang. जों बागमारानि हटेलाव हाबगोन आरो गाइस जालाया लांगोन आरो नोङो माथो नंगौना लेभेलनिफ्राय हाबाबालायो हाबाबो थांनानै एखेबारे सासेजों खेबबा खेबबा सोबानो थैस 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 नोंखौबो जोंखिबो बेसेबा लारि लारि गारि फैबाय दं आरो जोंनि white color kibo besa buja karian pling-plang जाबाय dong बेसेबा ayo ayo ay Iya. Oh, saya. satu beda sih दासो खारबोनो हाबाय आरो wah hebat deh traffic ayo jauh telak deh mah lari pipu nanti masih lari tadi kari ayo
फैनायबा थांगौमोन आरो दा जोब्बानलाय दा लिरिखायसोलाय दांना लिराबाबो लिरिखायसो Caca. दा जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौ बिसिनियावनो फोजोबनाय जानोसै मोजां मोनदोंबा लाइक हायोबा शेयार आरो कमेन्ट खालामोबा बोरै मोनदों आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गासिखौबो बाय